रङियाव इउपिपिएलनि एमएलए जिरन बसुमतारीनि गारि जाब्रथाय। गसाइगावनिफ्राय गुवाहाटीसिम थांगासिनो दंमोन एमएलए जिरन बसुमतारीया। रङियानि सेफटि राजालामायाव जाब्रथाय जायो। महेन्द्र टिइउभि गारिजों सौग्रावना जाब्रथाय जायो। एमएलए जिरन बसुमतारीया गाखोना फैनाय स्कर्पिय' गारिया जाब्रथायाव आथिङाव जोखोम जायो। एमएलए जिरन बसुमतारीया गुदि फाहामथायनि थाखाय फाहामसालियाव लांनाय जायो। एमएलए जिरन बसुमतारीखौ रङियायाव एमएलए जिरन बसुमतारीनि गारि जाब्रथाय जादों। इउपिपिएलनि एमएलए जिरन बसुमतारीनि गारिया जाब्रथाय जायो। जाब्रथायाव आथिङाव जोखोम जायो। एमएलए जिरन बसुमतारीया गसाइगावनिफ्राय गुवाहाटी थांगासिनो दंमोन। एमएलएआ रङियानि राजालामायाव जायो जाब्रथाय। महेन्द्र टिइउभि गारिजों सौग्रावनानै जाब्रथाय जायो। एमएलए जिरन फैनाय गारिया। आरो बे समाव मोनसे गोनां रादाब फोरमायनो लादों। रङियायाव इउपिपिएलनि एमएलए जिरन बसुमतारीनि गारि जाब्रथाय जादों। गसाइगावनिफ्राय गुवाहाटीसिम थांगासिनो दंमोन एमएलए जिरन बसुमतारीया। रङियानि सेफटि राजालामायाव जायो जाब्रथाया। महेन्द्र टिइउभि गारिजों सौग्रावनानै जाब्रथाय जायो। एमएलए जिरन बसुमतारीया गाखोना फैनाय स्कर्पिय' गारिया जाब्रथायाव आथिङाव जोखोम जायो। एमएलए जिरन बसुमतारीया गुदि फाहामथायनि थाखाय फाहामसालियाव लांनाय जायो। एमएलए जिरन बसुमतारीखौ रङियायाव एमएलए जिरन बसुमतारीनि गारि जाब्रथाय। इउपिपिएलनि एमएलए जिरन बसुमतारीनि गारिया जाब्रथाय जायो आरो बे जाब्रथायाव आथिङाव जोखोम जायो। एमएलए जिरन बसुमतारीया गसाइगावनिफ्राय गुवाहाटी थांगासिनोमोन। एमएलए जिरन बसुमतारीया।